लामसागु ककन टिभि नायथांना हास्तेनि जटति प्रासालु करकनो जों तिनि साइमानो त्रिपुरा हास्तेनि खुमुलुंगो तिनि जे टिटिआइडिसि हिनजाकमानि तिनि टिटिआइडिसिनि राजधानी हिनजागो खुमुलुंगो तिनि बुबाग्रानि कायसा तैतुलमुं बायदि प्रामथानि कायसा कतल लुगुथुम पान्डांनानि थाङै दंगो आरो जागा नगरायक्राङै फाइ मानजाक फायनाय मेघालयनि मुख्यमंत्री कन्डार सांमांगे आरो थांनानि बागै जतनो तियारङै लामा तै जतनो थाङै दंगो आरो जागा जोंदिनि कायसा गारियो फाइसक फाइजाक ओ गारि बर' जागानि फाइ दंखा दाबो बर' खुमुलुंगो थांनाय तामनि बागै थांनाय जोंबो सिनानि चाइतकनाय इंगे तिनि अर सिनि अर खरसा ताखुक बैसिं कक सालायनानि चाइतकनाय ताखुकनि मुंगे आनि मुंखे सलमन गाग्रा बेले बेलेनो हामबाय इंगे ताखुक नोंताबो बर' थांना नायथांनो र गारि बाय जों दिनि खुमुलुंगो दिनि बेलायनो माने हिस्ट्रिकेल खुमुलुंगो दिनि तामताव गेदारिं दङ दिनि अर गेदारिंआव मानजाक फायनाय दिनि खाथुकसा बुबाग्रा ताइ मेघालयनि जे चिफ मिनिस्टार कर्नाड सांमा बरक बाय बरक फायनाय दिनि तो अमन बागै बेलायनो एक्साइटेड जों उदयपुर गुमति डिस्ट्रिक्टनि आन्दारनि गरजि कालाबन पारानि फाइ दङ थाङै दङ दाबो तो तमा सानमोंनो दुइ तिनि आरो लुकु कुथुम पान्डा खायजोंनाय अबनि बागै नरक थांलाय दं चिनि तो एकदम क्लियर जों चिनि तिप्रासा लुकु बसंनि बागै 19 दफा जातिनि बागै चिनि जे सानमानि ग्रेटार त्रिपुरालेण्ड अमन बागैनो जों दिनि खुमुलुंगाव अनेक कतर लुकुथुम पान्डा खायनानै थाङै दङ तो अमन तै जों अनेक बेलायनो एक्साइटेड बायजाक दिनि अर जों बाय बाक्सा दंनाय दिनि ताकुकटाइ बुकसं आनि टक्रा जाग्रा ताइ आनि छुट बायरकफोर दङ बेलाय तब ताकुक नरनि कामिनि इंके नर खरक बुसुक एबा के गारि थाइ बुसुक थाङै दं नर दिनि अब चिनि पारानि इंके चिनि आं अबनि इंके तो पारानि इंके जों ताबुक आपातत कायसा गारि न के आरो मानजा फाइजाक मोटामुटी गोबांमा प्राय 41 जन हाइरक गंनाय तारपरे आरो गारि फाइ दङ जों बेलायनो लेरि थांगा उन बागै बरनो नायसिंलिया बरक जत फाइबेक इंके बरनो कावै फाइबेका जों ताबो बंनो कावैनि नगो बरक फाइ दङ चिनि उखलग जों ताबो माने बंनि सिगां थांसुगै दं खाटा हामबाय ताकुक